Praise the Lord बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नाय जाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानैहाय आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङावहाय अननाय सिबिनाय लोगोसे गोजोननायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे हाबाफारिया नोंथांमोननि थाखाय मोनसे स्पेशल हाबाफारि जानानै फैगोन। मानोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननि आरजनि खावलायनायखौ थोंजोङै बेवहाय लानानै फैदों आरो दा जों नोंथांमोननि बे आरजनि खावलायनायखौ जोबनाय सिरियाव जों लोगोसे आरज खालामगोन। नाथाय बे आरजनि खावलायनाय हाबाफारिसिम थांनायनि सिगां जों इसोरखौ हामबाय होननो गोनां हाबाफारि नैबेयाव आं नोंथांमोननो मिथिहोनो सानदों। जोंहा सासे फंबाय चिरांनिफ्राय सिनायथि नार्जारी बियो बेंगालराव खामानि मावहैयो। दाख्लै आंनो कल खालामदोंमोन। कल खालामनायाव बेबायदि मोनसे दुखु गोनांथार जाथायखौ बियो आंनो खोन्थाहरदों, फोरमायहरदों। बिनिनो बिनानाव जे जाफुं बसुमतारी बियो गथ' सारिदोंमोन। बे गथ' सारिनाय समावनो बिनि गथ'आ उदैयावनो गोथै महरै फैबाय आरो बेबायदि जोनोम होखांनायनि उनावनो बे बिनानावा थैनायनि समान सेन्सलेस जानानै थाबाय होनदों। सानथाम सानब्रैसिम बियो जेबो बुंनो हायाखै। बियो जेबो लरसर गैयामोन, थैनायनि समान बियो थाबायमोन। बेबायदिनो फंबाया आंनिसिम आरजनि खावलायबाय। लोगोसे बे बिनानावजों थाफानाय न'खरनि सोद्रोमाफोरजों आंखौ कनफारेन्स कल खालामनानै रायलायहोबाय। बेबायदिनो आङो नाम्बार लानायनि उनाव मोनाबिलियाव आं जेब्ला कल खालामो बे समावहाय बे बिनानावनि थाखाय ओंखाम बायदि सिफ्लेदों। बिनोहाय दौनो थाखाय बिनो लोंहोनो गोनां दै आरो बे ओंखाम बायदिखौ आरजआव जों गोसोखांबाय। जेब्ला बेबायदि आरज खालामो बेखौ जाहोनायनि उनाव अखानायै बेलासियाव आंनो बे फंबाया मेसेज हरबाय। बेमारिया रायज्लायनो हाजेनबाय, ओंखामखौबो जानो हाजेनबाय होननानै। अब्ला जों बे समाव इसोरखौनो बाख्नायनि प्रेज द लर्ड। इसोरा मावनो हायै जेबो गैया। बे जोंखौ अनोखाय जोंनि बिनायफोरखौ खोनासङो। जोंहा बे बिनानावा जों इसोरखौ मोननायब्लाबो बे गुबुन धोरोमनि सुबुंजों बियो जुलि जाहैदों होननानै आं मिथिनो मोन्दों। बेनिखायनो आं बे बिनानावखौ खावलायो बे समावहाय इसोरा दिनैहाय नोंखौ अनदों, गावनि महिमानि गेजेरजों नोंखौहाय दिनै लिंदों गावनि गांखंआवहाय नोंनो गोजोननायखौ होनो, नोंनि साननायफोरखौ नों मोननो थाखाय, नोंनि हास्थायनायखौ नों जाफुंसारनो थाखाय नों इसोरनियाव फै। इसोरा नोंखौ दिनैहाय अनदों आरो लिंदों। आरो बे समावहाय आं नोंथांमोननो आरोबाव मोनसे इसोरखौ हामबाय होननाय सासे फंबायनि मेसेजखौ आं फरायनानै होनो सानदों। बेवहाय बेबायदि आरजनि खावलायहोदोंमोन। फोरबोआ बाख्नायजाथों आरज खावलायनाय आदानिसिम आंनि बिहि रैसुमै बसुमतारी खर' गिदिंनाय जाबाय थायो आरो आंबो लोमजाना दं आरो जोंनि फिसाजो अर्पना बसुमतारी बिनि थाखायबो आरज खावलायनाय थाबाय आरो आंनि न'खरनि गासैबो जेंनाफोरनि थाखाय आरज खावलायहरनाय थाबाय। गामिया लांदांपारा पस्ट अफिस सनापुर गहपुरनिफ्राय बिश्वनाथ आसाम। बेबायदि फंबाया आंनिसिम आरज खावलायहरबाय। बेनि 6 दिननि उनावहाय फंबाया आंनो मोनसे मेसेज लिरनानै हरबाय। बेनि मेसेजआनो जाहैबाय प्रेज द लर्ड। आंनि वाइफआ सोखाजानायखौ मोनबाय। इसोरा जोंनि न'खरखौ अनखांबाय। इसोरा आदाखौ बोर होथोंसै। आमेन। प्रेज द लर्ड। बेयो सोखाजानायनि थाखाय बा इसोरनि बे गेदेर महिमानि थाखाय आंखौ बाख्नायनांगौ नङा, जों फोरबोखौ बाख्नायनांगोन। आंखौ हामबाय होननांगौ नङा, जों फोरबोखौ हामबाय होननांगोन। बेनिखायनो जों बे समावहाय इसोरखौनो जों लोगोसे हामबाय होननि प्रेज द लर्ड। अब्ला जों दानिया जों खोनाबाय इसोरा जोंनि थाखाय गोबां खामानि मावो। इसोरा जोंनि थाखाय गोबांथार सानो। जों जेसेबां सिन्था खालामो इसोरा नोंनि थाखाय बांसिन सिन्था खालामो। बेनिखायनो जोंनि जिबनाव जोङो गासैखौबो फोरबोआव जों जुदि हगारनानै होयोब्ला इसोरा नोंखौहाय बेंनानै लागोन गावनि बे दुंब्रुद गांखंनि सिङावहाय। अब्ला जों फैदो दिनैनि बे आरजनि खावलायनाय हाबाफारिखौ आं रायथिनो थांनायनि सिगां नाथाय आं गुसुङै मोनसेल' बाइबेल सिरि फरायनानै नोंथांमोनखौ खोनासंहोनो थाखाय आङो थाम-थिम खालामदों। आं दिनै फरायनो लादों जाहैबाय जेरेमायानि 17 बालाबनि 14 सिरिखौ। बेयाव जेरेमाया फोरबोनिफ्राय हेफाजाब हास्थायनानै बे बाथ्राखौहाय बुंदों जाहैबाय। माबायदि? फोरबो आंखौ सोखादो अब्ला आङो थालायै मोजांथार जागोन। जानो हागौ जेरेमायानि जिबनावबो माबा मोनसे सैनांनाया फैदोंमोन। आंखौ बासायदो होननानै बुंदों।
मायावबा मोनसे बियो गोग्लैनो नागिरदोंमोन बेखौ बोखांजानायखौ बियो फोरबुनियावहाय लुबैनानै बेबायदि बाथ्राखौ बुंदों अब्ला आङो बासिगोन होनना बुंदों फोरबुआ आंखौ बासायब्लासो आं बासिनो हागोन नोंखौनो आङो बाख्नायो बै समावबो बियो फोरबुखौनो बाख्नायदों होनना बुंदों आंखौ सोखादो होननायनि मिनिं बा बियो माबा मोनसेयाव गोग्लैनानै दङ बेनिखायनो इसोरनियाव बियो सोखादो होननानै खावलायदों आंखौ बासायदो होननानै ओंथियानो मा बियो मायावबा मोनसे गोग्लैनानै दङ बियो बिपदाव गोग्लैनानै दङ आरो मा होनना बुंदों नोंखौनो आङो बाख्नायो बे समावबो जेरेमायाया इसोरखौनो बाख्नायो होनना बुंदों अब्ला जोंबो दिनैहाय साननानै जों जिउआवहाय जोंनि देहा सोलेराव जों गोग्लैदोंब्लाबो जोङो फोरबोखौ बाख्नायनो हादोंना हायाखै जोङो माबा मोनसे सैनांनायनि थाखाय फोरबोखौ बोराबदों नामा जों माबा मोनसे दुखु मोननायनि थाखाय फोरबोखौहाय जोङो बोराबदों नामा बेबायदि जोंहाय इसोरखौ बाख्नायनाय जानाय नङा जों जि सिटुएशनावनो थाया मानो जोङो फोरबोखौ बाख्नायनो हानांगोन जेरेमियानि जिबनावबो दिनैहाय बेबायदि दुखु फैनायनि समावबो बियो फोरबोखौनो बाख्नायो होनना बुंदों बेनिखायनो जोंनि जिबनावबो जों जेसेबांनाखि दुखु फैब्लाबो सिन्था फैब्लाबो रंजानाय फैब्लाबो गासैयाव जों फोरबोखौनो बे समाव बाख्नायनि अब्ला फैदो बे समावहाय जों नोंथांमोननि आरजनि खावलायनाय आं फरायथिनानै होनो सानबाय गिबियावनो मोनसे दुखुनांथाव आरजनि खावलायनाय आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैनो सानदों बिनानावनि मुङानो जाहैबाय सफिया इस्लारि बिबो दिनैहाय इसोरखौ मोनखानायब्लाबो बियो गुबुन फोथायारि बिथांमोननि गेजेराव बियो जुलि जाहैबाय आरो बेबायदिनो इसोरनि अननायखौ मोनखानायखाय बियो दाबो इसोरखौ सिनायैखाय दिनै इसोरनियाव फोथायदों आसा आरो बरसा खालामदों बे बिनानावा 8 मान्थनि प्रेगनेन्सि दंमोन थांनाय बोसोरफोरावबो खननैया बिनानावा बेबायदिनो 8 मासाव गावनि गोरबोआव थानाय गथ'खौहाय सारिगारनांदों जाहैबा उदैयावहाय दैया बारा जमा जानायनि थाखाय बियो गावनि गथ'खौ जोनोम होनो हायाखैमोन एबारबो बिनि थाखायनो बिनानावा दाख्लैसो आंनो आरज खावलायदोंमोन नाथाय बेबायदिनो दुखुनांथाव खोथाया बेसो बियो दाख्लै हरखाबै बेबायदिनो गोबां उसुबिदानि थाखाय गथ'खौ सारिजानो गोनां जाबाय आरो बे सिजारिं जाबाय आरो गथ'आ बेबायदिनो आइसिइउआव दोननांबाय आरो बे गथ'आ जेबो लर-सर खालामनो हायाखैमोन होननानै बुंदों मोनाबिलियाव बेबायदिनो बिनानावाबो आंनिसिम मेसेज हरनानै आरजनि खावलायबाय लोगोसे बिनिनो बिमायाबो आंनिसिम फन खालामनानै आरजनि खावलायबाय अखानायै आंनि रिजाल्टखौ मोननो हादों जाहैबाय आंनिसिम फोरमायहरदों गथ'आ एसे आथिं आखाइ मावबाय होननानै नाथाय आङो दिनै मोनाबिलियाव आरज खालामबावनो होननानै कल खालामनाय समाव आं बिथांमोननि फनखौ बिजि मोननायलाय बिनि उनाव मा जाखो आं नोंथांमोननो आं बेखौहाय दा मिथिहोनो हायाखिसै बिनि उनावनो आंनिसिम आरज खावलायनाय सफैदों जोंहा फुंबिलि नार्जारि चिरांनिफ्राय बिथांनि उदै सानाय एबडमेन पार्टआवहाय दै जमा जानानै उदै सानाय दं होननानै बुंदों बेनिखायनो बे बिनानावनि थाखायबो जों आरज खालामगोन बिनि उनावहाय जोङो लादों जाहैबाय जेम्स बसुमतारी उदालगुरिनिफ्राय बिथाङा 2008निफ्रायनो 2015सिम हटेल एबा रेस्टुरेन्ट होनानै मोजां नखरखौ सोलिदोंमोन होनना बुंदों नाथाय 2015नि उनावहाय बेयो जायगा सोलायनायनि जाहोनाव बेनि हटेला मोजां सोलियाखिसै होननानै बुंदों बेनिखायनो जों बे आदानि हटेलनि थाखाय बे रेस्टुरेन्टनि थाखाय जों आरज खालामगोन जाहाथे बे हटेल आरो रेस्टुरेन्टआ मोजाङै सोलिफिननो हायो आरो बे गासैनिबो थाखाय बे इसोरखौनो सिगाङाव दोननानै इसोरखौ मान होनानै बाख्नायनायनि गेजेरजों बेनि हटेला मोजाङै सोलिफिननो हागोन जों इसोरनियाव दासिम गथायगोन बे समाव आरोबाव सासे बिनानावा आंनियाव वाट्सएपनि गेजेरजों बेबायदि आरजनि खावलायदों बेबायदि लिरहरदों ओइ आदा फोरबो जिसुनियाव आंखौ प्रार्थना खालामना हो जाहाथे आंनि साननायफ्रा गासिबो मोगथाङाव जाफुंजोबथों आरो फोथायो आदाया आंनि मुङै प्रार्थना खालामना होगोन होननानै आंनि गोसोआव मानोबा अराय सम दुखुआव थाबाय थायो मानोना आं जा सिमां सुजुयो बे माब्लाबाबो जाफुङा आंनि नखरनि थाखायबो जिसुनियाव प्रार्थना खालामना हो आंनि बिमा बिफा बिनानाव गासैबो जों हिन्दुसो फोरबो जिसुखौ आं बेसेबांबा फोथायनानै नोंनियाव एसएमएसखौ खालामनाय जाबाय आदा गोजोननाय थाबाय बिनानावनिसिम दिनैहाय नों इसोरखौ मोनाखैब्लाबो बा इसोरखौ जों नाजावाखैब्लाबो दिनैहाय नोंदि जिसुखौ फोथायनायनि गेजेरजों बे मेसेजखौ हरबाय बे नोंनि फोथायनानै हरनाय मेसेजाव इसोरा नोंनि सायाव जोबोद बोर होगोन आशीर्बाद खालामगोन आरो नोंनि गासै साननायफोरनि थाखाय जों दा जोबनायावहाय जों आरज खालायगोन बिनानावनि मुङानो जाहैबाय काजुलि बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो बिनानावखौ आं बे समावहाय बुंनो सानदों नों जे दुखुआव थाबाय थायो होनो बे दुखुआ नोंनि जिबनाव गोजोननायखौ लाबोनो थाखाय नोंनि जिबनाव माबा मोनसे मोनहैनो थाखाय थांखिखौ मोननो थाखाय नोंनि जिउआव दुखु जादों जानो हागौ नोंनि जिबनाव बे दुखुआ बै सुखुखौ मोनहैनो थाखायसो लाबोदों होननानै आं
फोथायदों। बेनिखायनो नोङो सैसोनो नाजा, खस्थ' खालामनो नाजा, अब्लानो नोंनि जिबनाव गोजोननायखौ, रंजानायखौ आरो नों जाफुंसारनायखौ मोननो हागोन। बेनि उनाव सासे आरोबाव आब'आ आंनिसिम आर'ज खावलायबावदों, फंबाय नोंथांनिसिम गुरै खावलायहरनाय जाबाय, अननानै जोंहानि आफानि मेगना थाइसे नुला, बेनिखायनो अननानै आफानि थाखाय आर'ज खालाम जेन इसोरा गुनु खालामफिनो। आंनि नामा दिपालि बरगयारि, चिरांनिफ्राय खावलायहरनाय जाबाय होनना बुंदों। चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दिपालि बरगयारि, बे गावनि बिफानि मेगना थाइसे नुला होननानै बुंदों। बेनिखायनो बेनि थाखाय आर'ज खावलायहरदों। बेनिखायनो जों दा जोबनायावहाय आर'ज खालायगोन। बेनिफ्राय आरोबाव जोङो आर'जनि खावलायनाय मोननो हादों। बेयाव बेबायदि लिरदों, आं सनाथि महिलारि, औगुरि पलासगुरि गामिनि, चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय आर'ज खावलायनाय, दासान्दि आंहा गोबां सैनांनानै दं, जेरै गोदोना सानाय, गुजुनाय, खर' सानाय, गेस्ट्रिक, सालायाव दोलाबनाय। बेनिखायनो सारनिसिम इसोरनियाव आर'ज खालामना होनो खावलायहरनाय जाबाय। सारनि इउटुब चेनेलखौ नुना आं गोजोननाय मोनबाय। आमेन। गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो, जेन बे चेनेलनि गेजेरजों नोंनि जिबनाव इसोरनि आशीर्बादा थागोन आरो नोंनि जिउआव इसोरनि गेदेर महिमा नुजाथिगोन आं फोथायदों। जों दा जोबनायावहाय आर'ज खालायगोन आरो बेयावहाय जोबथि मोनसे आर'जनि खावलायनाय आंनिसिम फैबावदों दासो। बे आंखौ लिरहोदों, ब्रादार आंनि थाखाय आर'ज खालायनानै हो, आंनि सालायावहाय सिथर बेरबाय थायो होनना बुंदों। फिसा फिसा सिथर बेरबाय थायो, बे मालाबा बेबायदिनो खस्थ' होयो होनना बुंदों। सिथरनिफ्राय जेन इसोरा सोखाजानायखौ होयो आंनि जिबनाव इसोरा, बेखौनो आं आसा खालामदों। थारैनो नोंनि फोथायनायनि गेजेरजोंसो दिनैहाय इसोरा नोंखौ सोखानो थांगासिनो। बेनिखायनो नों फोथायनो हानांगोन इसोरा नोंखौ अनगोन आरो नोंखौ सोखागोन। बिथांनि मुङानो जाहैबाय सिमुलि नार्जारि, चिरांनि। बिथाङा दा मुम्बाइआव थायो होननानै बुंदों। बेनिखायनो बिथांनि थाखायबो जों दा आर'ज खालायगोन। जों लोगोसे आर'ज खालामो। जोंनि गोजौसिनाव थानाय सोरगिनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दान बे समाव अयनायनो हामबायदों। नोंनि गेदेरथार अननायखौ मोननायखायसो दिनै बे समावहाय नोंखौ बाख्नायनो, नोंखौ गौरब खालामनो आरो नोंनि महिमाखौ जों फोस्रावनो बेबायदि मोजां समखौ होनायनि थाखाय नोंखौनो हामबाय होनदों। फोरबो दान बे समाव गथायदों जायफोर बेक्तिफोरा फोरबो दिनैहाय नोंनिसिम आर'ज खावलायनायनि गेजेरजों गोबांथार गाव गावनि जिबननि सायख'खौ होबाय। बिथांमोननि जिबनाव आरोबाव नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होफ्लायदो फोरबो आरो दान बे समाव गथायबोदों जायफोर बिथांमोना दिनैहाय नोंनियाव आसा आरो बरसा लानानै फोथायनायनि गेजेरजों गाव गावनि जिबननि सैनांनायफोरखौ नोंनियाव गथायनो फैदों। फोरबो जों गासै बिसयखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायदों। नोंनिफ्राय जोंखौ नाजावदो आरो नोंनि अननाय आशीर्बादखौ जोंनि सायाव होफ्लायदो फोरबो आफा। दान बे समाव गथायदों जे बिनानाव सफिया इस्लारि, बियो दिनैहाय गावनि जिबनावहाय गोबां सैनांनाय दं, भुगिनांनानै दं। गावनि गथ' जोनोम होनायजों लोगोसे बिनि गथ'आ दिनैहाय आइसिइउआव दं। बेनिखायनो गासैखौबो नोंनि आथिं गुदियावनो गथायदों फोरबो आफा। नोंनि गेदेरथार अननाय आरो आशीर्बादखौ बिनानावनि सायाव होनानै नों बेखौ गोख्रों देहा खालामदो, थाबैनो सोखाजानायखौ होदो फोरबो आफा। आरो दान बे समाव गथायबावदों फोरबो आफा जि फुंबिलि नार्जारि, बे दिनैहाय गावनि उदैनि गोबां सैनांनायाव बेयो भुगिनांनानै थायो। बेनिखायनो गासै बिनि सैनांनायफोरखौ नोंनि आखायावनो गथायदों। बेखौ नोंनि गोथार जिउनि बोलोजों बेखौ स्पर्श खालामदो। पबित्र आत्मानि गेजेरजों बेखौ स्पर्श खालामनानै बेनि गासै बे सैनांनाय आरो बेमारफोरनिफ्राय सोखाजानायखौ होगोन जों आसा आरो बरसा नोंनियावनो लोगोसे फोथायदों फोरबो आफा। आरो दानि बे समाव गथायबावदों जे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जि जेम्स बसुमतारी, बे दिनै हटेल होनायनि गेजेरजों गावनि नखरखौ खुंदोंमोन, नाथाय बेनि हटेला दा मोजाङै सोलिनो हायाखै होननानै मिथिनो मोन्दों फोरबो। बेनिखायनो बेनि गासै जिबनाव थानाय, बेनि गासै खामानियाव थानानै नोंनि जोबनो गैयै आशीर्बादखौ होनायदों। बेनि बे हटेलखौहाय लुखांफिनदो फोरबो आफा। बे नोंखौ सिगाङाव दोननानै नोंखौ मान होनायनि गेजेरजों बेनि हटेला जों सोलिफिननो हायो। बिथांनि जिबनाव थानानै जोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होफ्लायदो। आरो दानि समाव गथायबावदों जे बिनानाव काजलि, बे दिनै गावनि फिउचारनि थाखाय नोंनि आथिं गुदियाव फैदों, गावनि नखरनि थाखाय नोंनि आथिं गुदियाव फैदों फोरबो आफा। बे दिनै नोंनि अननायखौ मोनाखैब्लाबो नोंखौहाय फोथायदों आरो आसा आरो बरसा खालामनानै नोंनियावनो हेफाजाब लुबैदों फोरबो। गावनि जिबननि साननायखौ, गावनि मावनो लानाय गासै थांखिखौ नोंनि आथिं गुदियाव गथायदों। बेनि सायाव नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होनानै बेखौहाय देरहासार खालामदो। आरो दानि बे समाव गथायबावदों जे दिपालि नार्जारि, बे दिनै गावनि बिफानि थाइसे मेगननि थाखाय जि आर'जनि खावलायबाय, बेनि मेगनखौ नुफाय नोंनि अननायजों बेखौहाय सुफुंदो। नोंनि गोथार जिउनि बोलोजों बेखौ स्पर्श खालामदो। नोंनि पबित्र आत्मानि बोलोजों बिनि मेगनखौ स्पर्श खालामनानै गुनु खालामदो फोरबो आफा। फैबाय थानाय समफोराव नोंखौनो गौरब महिमा आरो प्रशंसा जानाय बायदि आरो नोंनि गेदेर सायख' होनो हानाय बायदि बिथांनि जिबनाव थानानै नोंनि जोबनो गैयै आशीर्बाद आरो अननायखौ होफ्लायदो आरो नोंनि गेदेर महिमाखौ बेनि सायाव नुजाहोदो फोरबो आफा। हामबाय होनदों जोंनि आर'ज खोनासंनायनि थाखाय। आरो दानि बे समाव गथायबावदों जि सनाथि महिलारि, बे दिनैहाय गावनि देहानि गोबांथार बेमारजों बे सैनांनायाव भुगिनांनानै
थांनानै दं बेनिखायनो बिथांनि गासै बे देहा सोलेर जिबनखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायदों नोंनि अननाय आरो आशीर्बादखौ बिनि सायाव दोननानै नोंनि गेदेर महिमा नुजाहोदो आरो बिनो सोखा जानायखौ होदो फोरबोफा आरो बे समाव गथायबावदों जि सिमलि नार्जारि बिनि सालायाव जि फिसा फिसा सिथर बेरनाय बे गासै सिथर बेरनायफोरखौ नोंनि गोथार जिउनि बोलोजों बेखौ स्पर्श खालामदो पबित्र आत्मानि गोहोजों बेखौहाय हुस्थ खालामदो आरो नोंनि अननायखौ बिनि सायाव दोननायनि गेजेरजों बिनि गासै खामानिफोराव थानानै हेफाजाब खालामदो बे जेरावखि जेरैखि आरो जिखि खामानि मावनानै नोंनि अननाय आरो आशीर्बादखौ होनानै बिनि जिबनाव देरहासारनायखौ होदो आरो गोजोननाय रंजानाय आरो सान्थिखौ होदो फोरबो आरो दानि समाव गथायबावदों जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो बिथांमोननि जिबनावबो नोंनि अननाय आरो आशीर्बादखौ होफ्लायदो फोरबोफा बिथांमोननि जिबनाव मावनो लानाय गासै खामानि बिथांमोननि जिबनाव साननाय गासै खामानि बिथांमोननि गासै थांखिफोरखौ नोंनि आथिं गुदियावनो गथायदों आरो बिथांमोननि गासै देहा सोलेर नोंनि आथिं गुदियावनो गथायदों गासैखौबो बिसोरखौ हुस्थ जिबनै दैदेननायनि गेजेरजों बिसोरनि साननायफोराव थानानै हेफाजाब खालामदो आरो बिसोरनि गासै खामानियाव जाफुंसारनायखौ होदो जाहाथे बिसोरनि जिबनाव बेबायदिनो जाफुंसारनायजों गोजोननायजों सान्थिजों आरो रंजानायजों जिबन खुंलांनो हानाय बायदि जेब्लायबो नोंखौ सिगाङाव दोननानै मान होनायजों जेब्लायबो दैदेनलांनो हानाय बायदि हामबायनो जोंनि आरज खोनासंनायनि थाखाय दानि बे समाव गथ'बाय जों साफ्रोमनि गोसो बोदों जिउ आरो बाखि सम्मानिखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनानै सासे बासोरा ख्रिस्ट'फोर जिसु नुबाय आमेन। अब्ला गोजोननाय थाबाय बे समावहाय आंजों जागायनायनिफ्राय जोबजासे नोंथांमोना लोगोसे थानानै हेफाजाब खालामबाय इसोरा जों साफ्रोमखौबो लोगोसे थानानै आशीर्बाद खालामदों। अब्ला आं नोंथांमोनखौ बे समावहाय खावलायो सोरबा बेबायदिनो आरजनि खावलायनायफोर दंब्ला आंनि बे स्क्रिनाव होनाय नाम्बारावहाय वाट्सएप खालामनानै हरनो हागोन नङाब्ला कल खालामनानै बुंहरनो हागोन नङाब्ला SMS खालामनानै हरनो हागोन आरो बे समाव नोंथांमोनखौ खावलायो सोरबाया जुदि बे चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानै आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक शेयार आरो फल' खालामनो दाबाव मानोना जेब्ला आं गोदान भिडिअखौ नोंथांमोना गिबियै नुनाय बायदि आरो लोगोसेनो नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामदो जाहाथे बेबायदि अननायखौ नोंल' नङा आंल' नङा जों बयबो मोननो हानाय बायदि इसोरा जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों। दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों।